Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ आरो लोगोसे BTC साख्रिनि आपडेट गोबांथार नेगासिनो दङ। बेनो जाबाय ग्रेड 3, ग्रेड 4 आरो टेटनि सायाव प्लास फरेस्ट डिपार्टमेन्टनि नोंथांमोननि साख्रिनि सायाव। दा गोबाव खालामा जों गासिबो डिसकास खालामगोन आरो गोदानै पस्ट 5000 एबा 5000 ग्रेड 3, ग्रेड 4 फरेस्ट डिपार्टमेन्टनि जों बेखौ कभार खालामगोन। जाय नोंथांमोना Bodo Job Info official YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट आपडेट नोंथांमोना मोननो हायो। दा जों मोनथिगौ जे आसाम स्टेटआव विधान सभा इलेक्शन जादोंमोन बेखायनो एमसिसि नांबाय जायनि जाउनाव टेटनि रिजाल्टआ फैयासै। दा बेखायनो सबसे फार्स्ट मोजां चान्स मोजां खबरा बेनो टेटनि रिजाल्टआ फैथारसिगोन बारा गोबाव गैला 984 पस्टआ। स' 984 पस्टनि रिजाल्टआ फैथारसिगोन बेनो जाहैबाय नोंथांमोननि फाइनाल लिस्टआ। दा जोंनि आसाम विधान सभा इलेक्शन बेनो जाबाय 4 मे 4 मेआवहाय रिजाल्टखौ मोनसिगोन। बेनिफ्राय सरकार दानाय लोगो लोगो आसामावबो माखासे ग्रेड 3 आरो लोगोसे ग्रेड 4 साख्रिनि प्रसेसआ स्टार्ट जासिगोन इनक्लुडिं आसाम पुलिसनि फिजिकेल टेस्टआबो जागोन गासैबो जाजोबगोन। नोंथांमोना एसे धैर्य थाबानो जाबाय। बे जाहैबाय आसाम स्टेटनि। दा आसाम स्टेटनिबाबो जोंनि BTCआव माखासे प्रसेसआ आसामनिफ्राय जायो। बेखायनो 4 मेनि उनावहाय 4 मेनि उनावहाय गासैबो प्रसेसआ जागोन लासै। नाथाय जोंनि गुबै बाथ्रा जाबाय BTC ग्रेड 3 आरो ग्रेड 4आ प्लास टेटआ रिजाल्टआ माब्ला मोनगोन बा पेन्डिंआ माब्ला जागोन जों बेखौ दा सावरायनोसै। दा बेखायनो जों नाम्बार 1 जों लादों प्रायरिटि हिसाबै बेनो जाबाय टेटनि सायाव। स' टेटनि सायाव जों दा डिसकास खालामनोसै अफिसियेल वेबसाइटआव थांनानै। दा जों फैबाय एडुकेशन अफिसियेल वेबसाइटआ। दा फार्स्टआव आं क्लियार खालामगोन बे जाबाय CSP जों जेबो लिंक गैया। अके बेना एक्सट्रा कमिटि दङ सिलेक्शन कमिटि बिथांमोना मा डकुमेन्ट्स भेरिफिकेसन खालामबाय थादोंमोन आरो बियो दाहालागै जोबसिगोन सर्सआव मोननाय बायदिब्ला। ओरैबायदि जादों माखासे एक्सट्रा सार्टिफिकेट थायो जेरैहाय हमना ला स्पर्ट्सनि थाबाय कालचारनि थाबाय बेनिफ्राय NCC थाबाय। थ' NCCआ जेबो प्रब्लेम गैया। अके जेबो फेक जाया। नाथाय नैबे स्पर्ट्सनि आरो लोगोसे कालचारनि बेखौहाय माखासे सर्सआव मोननाय बायदिबा नायबिजिरदों बे बाथ्राखौ आं खोनादों। दा बेखायनो दाहालागै बेयो जोब्बाय जानांगौ आरो जुदि जोबोबा बिनि रिजाल्टखौ होनो हागोन ना हाया MCCनि सिगां मोनसे अपसन दङ जे इलेक्शन कमिशनारनिफ्राय पारमिसन नांगौ होनबानो बिनि रिजाल्टखौ होनो हायो। जायखिजाया साख्रिनि रिजाल्टखौ होनोबा MCC नांदोंब्ला इलेक्शन कमिशनारनि पारमिसन नांगौ आरो बिथाङा होबासो बिनि रिजाल्टखौहाय जोङो MCC समावबो मोननो हायो। दा हमना ला एग्जाम्पल 4 मेसिम जोङो दं होनना मिथिगौ MCCआ हमना ला बेनो जाबाय रिजाल्टआ 4 मेआवसो नालाय अब्ला 4 मेनि सिगां होनो हागोन ना हाया। जुदि पारमिसन मोनदोंब्ला हमना ला 29 आरो 30 एप्रिलाव किजानि रिजाल्टआ फैनोबो हागौ। स' दानिया काट अफ होनोब्ला काट अफखौ डाइरेक्टलि बुंनो हाला। जुदि NIOSनि जुदि केन्डिडेटआ जुदि मोनोब्ला काट अफआ एसे गोजौ थांगोन आरो जुदि बिथांमोना मोनाब्ला काट अफआ एसे गाहायाव थागोन। हमना ला 58 एबा 59आवबो थानो हागौ। जास्ट एग्जाम्पल जोंनि बर' मिडियाम LPनि थाखाय आरो। बाट UP लेभेला काट अफआ गोजौ थांगोन मानोना UP लेभेल पस्टआ खम जायो। थ' बे उननि बाथ्रा काट अफआ जायखिजाया रिजाल्टआ जुदि 30 एप्रिलनि सिगां फैयाब्ला थ' बियो सेकेन्ड सप्ता मेआव फैनाय चान्सआ दंसै। बेनो जाबाय MCC जोबनाय लोगो लोगो। थ' बयनिसिमबो अल दा बेस्ट थाबाय। दानि जों थांसै ग्रेड 3 आरो ग्रेड 4नि जों बाथ्रायाव। स' दायो जों फैबाय CSPआव। दा जों बाव फैनाय लोगो लोगो जों दा मोनगोन डिसप्लेआव बेनो जाबाय 157 पस्ट दङ फरेस्ट डिपार्टमेन्टनि। दा बिनि फिजिकेल टेस्टआ नैबे मे दानावहाय एडमिट इसु जानानै जुन आरो जुलाइआव जानो हागौ मानोना बे पस्टआ दंखासै नालाय। दा बेखायनो प्रेक्टिसाव थाबाय था जायफ्रा एप्लाइ खालामदों। काट अफआ खिन्थु गोजौ थांगोन गोबांथार बादायलायनाय जागोन मानोना पस्टआ खम। थांनाय बाराव 414 होदोंमोन थांनाय बारनि सरकारा बेयावनो काट अफआ गोजौ थांदों जानांगौ। बाट काट अफ जोङो डिसप्ले नुवाखै नाथाय एबार नुगोन नङा जों मोनथिसिगोन। अब्लाबो काट अफआ बुहुत गोजौ थांगोन एबारनि पस्टआ जोबोद खम। दा बेखौ जों क्लियार खालामबाय फार्स्टआवनो काट अफआ हाइ लेभेल थांखागोन मोजां फराय। दा फिजिकेल टेस्टआवथ' काट अफ थाङा नाथाय एग्जामाव हाइ लेभेल 100 मार्क्सनि गेजेराव काट अफआ गोबां थांगोन आरो बाइबा टेस्टआवबो थांगोन आरो। देन दा गुबै बाथ्रा जाबाय ग्रेड 3 आरो लोगोसे ग्रेड 4। दा गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दं ग्रेड 3 आरो ग्रेड 4आ जोंहा मा जागोन मानोना पेन्डिंआव दङ 275नि खाथियाव दङमोन। बे जाबाय ग्रेड 4आव एक्जाक्टलि डाटाखौ आं बावबाय राउन्ड फिगाराव बुंसै। देन बेनिफ्राय जोंहा 372 बे जाबाय डिग्री लेभेलाव। बेनिफ्राय 370 खाथियाव अलमस्ट हाई सेकेन्डारि टेक्निकेल नन टेक्निकेल दङ। दा अभारअल पस्टआ 1000नि बारा दङ।
दा बिनि रिजाल्टआ मा जागोन गोबांथार गिनाय सोमजिगासिनो जोंनि इउथ्सनि गेजेराव मानोना फार्स्टखौ जों मेनसन खालामबा फार्स्टआव जों अफलाइन एप्लाइ खालामदोंमोन सेकेन्ड टाइम अनलाइन खालामदोंमोन बाव गोबांथार एग्जाम फिस आइपिअनि प्रब्लेमखौ जोङो नांबोनानै एप्लाइ खालामबाय आरो माने जेनेखि खस्थ' खालामनानै एग्जामबो होबाय नाथाय रिजाल्टआ खायसे ओंखारबाय खायसे ओंखारासै दा रिजाल्ट ओंखारदों होनोबा ग्रेजुवेट लेभेला ओंखारदों ग्रेड 3 लेभेलाव थ' बिनि सेकेन्ड प्रसेस जाबाय भाइभा टेस्ट एबा स्किल टेस्ट खालामनाय अके देन बेनिफ्राय ग्रेड 4आ नैबे भाइभा टेस्टआ जोब्बाय मात्र फाइनाल लिस्ट होनांगौमोन बेखौबो थांनाय बोसोर सरकारा होलांनो हायासै नाथाय ग्रेजुवेट लेभेलनि रिजाल्टखौसो होलांदों देन भाइभा टेस्टखौबो खालामनो हायासै एमजिसि नांबाय देन एचएस लेभेलनि हमना ला ग्रेड 3नि एग्जामा जोबलांबाय मात्र रिजाल्ट ओंखारनांगौमोन बेखौबो होलांनो हायासै बाथ्रा जाबाय थांनाय बोसोर सरकारा खायसेखौ लांबाय खायसे लाङासै मा लांखो 414 बेनिफ्राय 420 बे नैबे बिसिडिसि नैबे फरेस्टखौ होलांबाय अके थ' बिथांमोननि सेलेरिया दासिमबो रेगुलार जायाखै देन अब्ला दानि ग्रेड 3 आरो ग्रेड 4 थानायखौ दानि जिनिखि सरकारा मा खालामगोन थ' बेखौ गोबांथार कमेन्ट्स सेक्सनावहाय गिगासिनो दङ जे केन्सेल खालामगोन नामा अके थ' डाइरेक्टलि केन्सेल खालामनो हानाया इजि नङा मानोना बेफोर जाबाय गासैबो प्रसेसआव फैनाय गासैबो नैबेबादि अफिसियेल नटिस फैनाय गासैबो मा बेबादि अफिसियेल नटिसजोंहाय एप्लाइ खालामनाय एग्जाम होनाय आरो बे एग्जामखौ कन्डाक्ट खालामदों बड'लेण्ड इउनिभारसिटिया स' बेखायनो बड'लेण्ड इउनिभारसिटिया एग्जाम कन्डाक्ट खालामनायखौ लिगेलि एग्जाम कन्डाक्ट खालामनायखौ केन्सेल खालामनायाबो इजि नङा जानो हागौ सरकारा चेन्ज जाबाय थायो सरकारा बयनाबो टेम्परारिसो माने थाबाय थाया दानो दं दानो गैया दा बेखायनो जुदि केन्सेल खालामबा जोंनि इउथ्सनि थाखाय ओरैबायदि दुखु जागोन जे मोनसे जारिमिनारि सान जाना थागोन आरो रावबो रावखौबो फोथायलायनाय थानाय नङा मानोना हमना ला दानि सरकारा थांनाय बारनाय सरकारखौ केन्सेल आरो फिन खनसेबा गोदान सरकार फैबा दानि सरकारखौ केन्सेल बेबायदि खालामलायबाय थायोबा जोंनि इउथ्सआ गोबांथार खस्थ' मोनो दा लिगेलि आरो लोगोसे इलिगेल बाथ्रा गोबांथार ओंखारो बेथ' ओंखारखागोन जेबो नङा नाथाय बेखौ सिस्टेमेटिकआव नायनांगोन आरो दा उइदाउट हमना ला अके स' उइदाउट अफिसियेल नटिफिकेसन साख्रि मोनदोंबा इलिगेल जेबो जुदि उइदाउट इन्टारभिउ उइदाउट एग्जाम उइदाउट नटिफिकेसन साख्रि मोनदोंबा ग्रेड 3आनो जा एबा ग्रेड 4आनो जा इलिगेल बेखौ केन्सेल खालामनो हायो राइट्स दङ बाट अफिसियेल नटिस फैनानै जुदि लिगेलि दंबा थ' बेखौ केन्सेल खालामनायाबो इजि नङा आरो जुदि इलिगेल मोनदोंबा केन्सेल खालामनो हायो दा बे उननि बाथ्रा नाथाय जों दा रिकुवेस्ट खालामनांगोन सरकारखौ नैबे बिटिसि सरकार ग्रेड 3 आरो लोगोसे ग्रेड 4नि प्रसेसखौ जाहाथे खालामा आरो बेखौ खालामबा मे दाननि जोबनायथिं मे दाननि गेजेराव जों खबरखौ मोननो हागौ जे बे जेनोखि पेन्डिं थानाया जागोन जाया जों मे दानावहाय खबर मोननो हागौ देन बेनिफ्राय गोबांथार कमेन्ट ससियेल मिडिया नुदों 5000 पस्टआ फैगोन होननानै बिटिसिआव दा नायदो पेन्डिं थानायखौ होखांबासो बे पस्टआ फैनाय चान्सआ दङ जुदि पेन्डिं थानायखौ जुदि कमप्लिट खालामालासिनो गोदानै 5000 होयोब्ला सानदों माने थांनाय बारनि हमना ला पेन्डिंआ आसा खमसै नाथाय पस्टआ ओभारअल 5000बो थानो हागौ मानोना टेटआव दङ टेटआवहाय जिटिपिजिटि दङ जिटिपिजिटिआव 1000नि खाथियाव पस्ट थानो हागौ एनएलपिआव 984 थाखाबाय आरो ग्रेड 3 ग्रेड 4 थाबाय आरो फरेस्टआव थाबाय आरो दा जायखिजाया जि सरकार फैया मानो जेसेबांनाखि थाब हायो ग्रेड 3 ग्रेड 4 साख्रिखौ होनांगौ मानोना जोंनि बिटिसिनि इउथ्सफोरासो साख्रि मोनगोन गुबुना मोना दा नेक्स्ट लेभेलाव जों बिनि सायाव सावरायगोन मात्र